खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। दैदेनगिरिफ्रा खुगाजों बुङो मोनसे आरो मावो मोनसे नामा? फिन सा 30सो बर' नखरफोरखौ आसाम सोरखारा होखारदों। आसामनि हाया मोनसे समाव गार', मिसिं, राभा आरो बर' ट्राइबेल सुबुंफोरनिसोमोन। बेनिखायनो ट्राइबेल सुबुंफोरखौ होखारनाय जानाय नङा आरो होखारोब्लाबो होखारनायनि सिगां राहा खालामनानै होनाय जागोन। बेनि अनगायैबो 2006 फरेस्ट एक्टनि मथे हानि मोनथाय होनाय जागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदोंमोन। नाथाय बेनि उल्थायैसो खामानि मावनायफोरखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों। माखासे दान सिगां गुवाहाटीनि नलपारायाव गं 40निबो गोबां बर' नखरफोरखौ होखारनायनि उनाव फिन दा गुवाहाटी बरबरी ओनसोलाव गं 30सो बर' नखरफोरखौ होखारबावदों। गुवाहाटी बरबरी ओनसोलनि 6 माइलनि साखाथियाव थानाय हेंग्राबारि कलेजजों नांजाबफानानै थानाय गं 100नि गोबां नखरफोरखौ आसाम सोरखारनिफ्राय होखारदों, जेराव गं 30सो बर' नखरफोरा होखारजानो गोनां जादों। होखारजानाय गं 100निबो गोबां नखरफोरनि मादाव माखासेया मिसिं हारिनि, माखासेया कार्बि आरो माखासे बर' आरो बेबायदिनो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोर। आसाम सोरखारजों होखारजानाय दुखुथिया नखरफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सिगां जेबो नटिस हरग्रोआलासे हरखाबै होस्रांफैदों, जेराव गोबां जेसिबि लानानै न'फोरखौ बुफाय बुसि खालामफैदों। जायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों बिथांमोनहा आरो सिगांनो आसाम सोरखारनिफ्राय नटिस हरनाय मोनब्ला न' बांफोरखौ गाव गावनो बुफायनानै लानानै थांनो हागौमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय जेसिबिया बुफाय बुसि खालामदों होननानै फोरमायथिदों। जायनाखि बिथांमोनहा बर' आरो ट्राइबेल सुबुंफोर, गुबुन बांलादेशी नङा, बेनिखायनो बे हायाव थानो मोन्थाय दं होननानै बुंथियो बिथांमोनहा। मख'नो गोनांदि गुवाहाटीनि नलपारायावबो आसाम सोरखारनिफ्राय जेबो नटिस हरालासे न' बांफोरखौ बुफाय बुसि खालामफैदोंमोन, दैखराव अन्थाइ सोनानै गालांदों आरो जिब जुनारनि सायावबो इनाय खालामदों। बेबायदिनो जोबोद इनायै बर' नखरफोरखौ बुफाय बुसि खालामलांदों। होखारजानाय बर'फोरा दासिमबो रिलिफआवनो दङ, जेराव बिथांमोनहा जोबनो गैयै जेंनाफोरजों जुजिबाय थानो गोनां जादों। थिर खेला होनायनि दायाव सानै हमजादों। मुङा फारियै बिजय बसुमतारी आरो पुर्ण फुकन। गहपुरनि हावाजान आइसि आरो गहपुरनि एसडिपिअ जथायै मोनसे स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै गंसे गलायाव सिग्रोमदोंमोन, जेराव मोन 10 बुकलेटजों लोगोसे 3,690 रां हमनो मोन्दों। आरो बे दायाव निगम उत्तरलाइनि पुर्ण फुकन आरो आलकपारानि बिजय बसुमतारीखौ हमनो हादों आरो बिसोरनि हेंथायै गेमलिं आरो बेटिं एक्टनि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। गुबुन मोनसे जाथायाव ट्रेक्टरनि थाखाय रबिराम दैमारिनि जिउ खहा। तामुलपुर जिल्ला बरलियापार गामिनि रबिराम दैमारिया ट्रेक्टरनि जाब्रबथायजों जायगायावनो जिउ खहा जानो गोनां जादों। ट्रेक्टरजों हालेवबाय थानाय समाव बिथाङा गोजौ आलिखौ मानखोनो नाजादोंमोन। बेयावनो हरखाबै ट्रेक्टरा बेलथायनानै होदों, जायजों बिथाङा जिउ खहा जानो गोनां जादों। अर खामनायजों सा 27नि जिउ खहा। बे गिख्रंथाव जाथाया दिल्लीनि मुनका मेट्र' स्टेशननि साखाथियाव थानाय मोनसे 4 थाला कमार्शियेल बिल्डिंआव जादों। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे बिल्डिंआव सीसीटीवी, वाइफाइ राउटार्स आरो गुबुन गुबुन इलेक्ट्रिकेल इकुइपमेन्टफोरखौ बानायनाय जायोमोन। रिपर्टनि बायदिब्ला अरा बिल्डिंनि फार्स्ट फ्ल'रनिफ्राय खामजेनदों, जेराव गंसे जेनेरेटर दोननाय जादोंमोन। उनाव फार्स्ट फ्ल'रनिफ्राय अरा खामनानै सेकेन्ड फ्ल'र आरो थार्ड फ्ल'रसिम खामहैदों। फोरमायथिनाय बायदिब्ला बे अर खामनाय समाव बिल्डिंआव सा 100नि गोबां सुबुंफोर दंमोन। बिल्डिंआव थानाय सुबुंफोरा गाव गावनि जिउ रैखा खालामनो थाखाय खायसेया बिल्डिंनि थार्ड फ्ल'राव थांदोंमोन, जायनिफ्राय बिथांमोनहा फैफिननो लामा मोनाखै आरो खायसेया खोरखिखौ सिफायनानै दुरुंजों गाहायाव ओंखारख्लायदों। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायजों दासिम सा 27 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो गोबाङानो जोखोम जादों। जाथाय थिलियाव 30 अर खोमोरग्रा गारि आरो पुलिस प्रशासना फैनानै रैखा खालामनाय हाबाखौ मावफैदों। जाथायजों गोबां सुबुंफोरानो गाज्रियैनो अर खामजादों। बेनि थाखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै पुलिसा फोरमायथिदों। बे जाथायनि सायाव प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय गोथौयै दुखु मोननाय फोरमायथिनायजों लोगोसे थैनाय नखरनो 2 लाख राङै आरो जोखोम जानायनो 50,000 राङै अनसुंथाइ होनो थाखाय फोसावबाय। हेलिकप्टारनि जाब्रबथायजों 2 पाइलटनि जिउ खहा। बे जाथाया छत्तीसगढ़नि रायपुराव थानाय स्वामी विवेकानन्द एयारपर्टआव जादों। छत्तीसगढ़ गभर्नमेन्टनिफ्राय अफिसियेल स्टेटमेन्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे टेकनिकेल जेंनानि थाखायनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों आरो टेकनिकेल जेंनानि थाखायनो एयारपर्टनि रानवेनि जिङाव रुटिन ट्रेनिं होबाय थानाय समाव बे जाब्रबथाया जानो मोन्दों। आरो बे जाब्रबथायजोंनो हेलिकप्टाराव थानाय 2 पाइलट केप्टेन गपाल कृष्ण पान्डा आरो केप्टेन ए पि श्रीवास्तवानि जिउ खहा जादों।
सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिफोरा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआरआव हाबगोन होननानै एबसुनि दैदेनगिरि आरो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा बुंबोबाय थानायनि सायाव एबसुनि बारग' दैदेनगिरि आरो प्रमद बर' बिथांजोंनो बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाफानाय बुद्धिराम बसुमतारी बिथाङा माखासे खोथा बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि गहपुर ओनसोलनि बर' रायजो राजाफ्राबो आलदा रायजो बड'लेण्ड दाबि खालामनायाव गोबां बाहागो लादोंमोन, नाथाय मोनथाम गोरोबथा बिएसि, बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो गहपुरा बिटिआरनि बाहागो जानो हायासै, जाय जोबोद दुखुनांथाव होननानै बुंथि बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदोंदि बिटिआर गोरोबथानि एमअएसनि ड्राफ्टआ एकर्ड जानायनि सिगांनो जेब्ला टप गभर्नमेन्ट अफिसियेलफोरनि आखायाव सिक्रेट अबस्थायाव दंमोन, बै समावनो मोनसे कपिखौ सासे गभर्नमेन्ट अफिसियेलनिफ्राय मोनदोंमोन आरो बे ड्राफ्टआवनो गंसेबो गामिया हाबा बे रोखा जादोंमोन होननानै बुंथियो बिथाङा। फोरमायथिबावदोंदि सिगांनि समावनो एबसु आरो एक्स एनडिएबिनि दैदेनगिरिफ्रा थागथियारि खालामखानाय फ्राय 1100 हाबनांगौ गामिफोरनि लिस्ट आरो मेपखौ एनेक्सार हिसाबै एमअएसनि ड्राफ्टआव लाबोनांगौमोन, जाहाथे बाउन्डारि कमिसना बेखौ नायबिजिरनो हायो, नाथाय एमअएसनि ड्राफ्टआव गामिफोरनि लिस्ट आरो मेपखौ एनेक्सार हिसाबै लाबोनाय जायाखै होननानै बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि जुदि एमअएसनि ड्राफ्टनि बायदियै थांनानै खामानिखौ मावोब्ला सानजाहा सिमा बारायनायाथ' दानख'जागोनसो होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो बिथांमोनहा सनितपुर आरो बिश्वनाथनि जानानै सिगांनि बाउन्डारि कमिसन चेयारमेन पिपि बोरमा बिथांनो मेम'रेन्डाम गथायदोंमोन आरो पिपि बोरमा बिथांखौ तेजपुर आरो बिश्वनाथआव फैनानै पाब्लिक हियारिं लाफैनो थाखायबो खावलायदोंमोन, नाथाय कमिसना बरपेटा, धुब्री, बङाइगाव बेफोरबायदि जे जायगायाव गामि दानख'नायनि खोथा दङ बेफोर जायगायावसो थांनानै पाब्लिक हियारिं लाफैदों, नाथाय तेजपुर आरो बिश्वनाथ जेराव गामि सोसननायनि बाथ्रा दं बेयाव कमिसना दावबायफैयाखै आरो दावबायफैयैखौ लानानै सोंथि खालामनायाव गभर्नमेन्टनि डाइरेक्सन गैयालासे खामानि मावनो हाया होननानै पिपि बोरमा बिथाङा फिननायखौ होदों होननानै बुंथियो बुद्धिराम बसुमतारी बिथाङा। बेनिखायनो सनितपुर आरो बिश्वनाथखौ बिटिआर गोरोबथानि गेजेरजों हाबगोन होननानै खनले थगायबाय थानायखौ थगायजाग्राफोरासो खोनाबाय थानानै लाजिनाय मोनबाय होननानै बुंथिबावो बिथाङा। 18 मे बर' बिजों सानखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय खावलायहरदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारदों। नटिफिकेसननि बायदिब्ला बड'लेण्ड हायुङारि गौथुमा बर' रावखौ सोलोंथाइनि बिजों महरै थिसननाय सान 18 मे 2022 अक्ट'खौ बर' बिजों सान, 2022 महरै सोरखारि मावखुलि आरो सोलोंथाइ फसंथानफोराव जेबो गोहोम गोग्लैयालासिनो बिटिसिनि गासिबो गथायनानै होजानाय बिफानफोराव फालिनो बिथोन होनाय जादों। बेनिखायनो बिटिआर हालामनि गासिबो सोलोंथाइ फसंथान, सोरखारि आरो सोरखारि नङै मावखुलिफोराव गाजा गोमजायै फालिनो बिथोन हरनाय जादों। बे बिथोनखौ बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमानि गनायथिजों होनाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।